आयो लामाया ओरैबायदि ट्राफिक जाम जालायबाय नै बलांगुरि बाजाराव फैदोंमोन आङो क्रिसमासनि बाजार जाफैग्राफ्रा ओरैबायदि गारियानो नै थाब्राल' आरोखि मथा मथि बाजारसिम थांनो सुबिदायानो गैया आरोखि लामाया ओरैबायदि जिंजों दा नुवाखै माबायदि गारियानो जाम जाजोबलायखो नै बलांगुरि बाजारा चिरां जिल्ला बलांगुरि बाजार नै आयौ माबायदि अयथासार गारियानो एरायनायनि हाबजानायनि सुबिदा गैया नै आं एसे बलांगुरि बाजारखौहाय एसे दिनैहाय भिजिट खालामनि नोंथांमोनाबो नायफालां बलांगुरि बाजारा माबायदि जादों मथा मथि हाबनो लामा गैया नै हाबो फुरा नुबाय दा नै लामायानो थाबथेजोबनानै दं आयौ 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 ओरैहाय नै बाजारा जोबोर गिदिर आरो ओरैहाय लामाया साखोला जादों अयथासार मानसि फुरानो नै ओरैहाय बाजारा क्रिसमासनि शपिं मा लायनाय मा मानाय नायदो नै आं एसे देखायनि दे माबायदि बाजारा ओरैबायदि गिदिरखा साखोला जादों बाजारा बलांगुरि बाजारा गोदोहाय जोंना आइ आफाया फाथोखौ बाननानै फानफैयोमोन खैला मैलानिफ्राय फाफ्लिजों बाननानै ओमफ्राय गारि गोनांफ्रा मोसौ गारिजों होबोनानै फानफैयोमोन आरो बे समाव साखाया फिसा दंफांनिमोन गारिना दा नै बेबायदि आरोखि बलांगुरि बाजारा बिराद गिदिरखा आं एसे देखायनोसै दे आयौ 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 भिडिअआ एसे गोलावब्लाबो नायदो इन्टारेस्ट मोनदोंब्ला माबायदि बाजारफोरखौ गोजानफोरना नुसनाखैबो जानो हागौ ना बलांगुरि बाजारा मा जोंनि एरियायावबो जोबोर गिदिर बाजार दं दे नै बेयो जाहैबाय जुथा दखान बियो जोबोद गोलाव जुथा दखान बियो नै ओरैबो सेन्देल दखान जुथा दखान आं एसे बाजारखौ देखायग्रोनि नुबाय नै बायनाया माबायदि बायदों अयथासार बायो दे फुरा दासो जादों दे बाजारा मानसिया दासो फैलागासिनो टाइम जाथ'वाखै नै बाजार बायदों फुरा जुथा दखान बियो ओरैबो नै राइट साइडजोंबो आङो नामायदों नालाय दा बिदि आरोखि नै ओमफ्रायसो नै बाब ओरैहाय नै आं एसे नामायगासिनो बिराद गिदिर आरो बाजारा दा नै ओरैहाय देलायग्रा बायदिसिना मोनो बिदि आरो ओरै आयु मानसिया जाजेनबायानो फैलागासिनो दङ ओरैहाय नै फुरा हाब मा लादों मा मादों नै मा केलेन्डारबो फानदों दा बियो बलांगुरि बाजार नै नायदो हाब जोबोद गिदिर दे बाजारा एसे सोरबा केमेरायाव मोनफादोंब्ला आंखौबो नुबाय होनदोलै कमेन्टआव नै आं ओरै फैलायबाय गस्ला दखानजों दाथ' आरो गस्ला जि बायनायनि ना नै ओरैबो फुरा बिहिरखा नै दामानो ओरैबो बिहिरखा आं ओरै एसे दावखोलांनि नै आं दा दावखोबाय आरो नै आयु दख'ना दखान जोबथा गिदिरलै बाजारा खिन्थु बलांगुरियाबो हाबाब नै जोबथा गिदिर बाजारा नुबाय ओमफ्राय ओरैहाय देखायलांबावनि आं ससे नै आं एकदमबारे जास्ट आं बाजारखौल' देखायगोन आं रावजोंबो सोंलाय फिनलायबो खालामा दखानदारिफोरजोंबो सोंलाय फिनलायबो खालामा ओमफ्राय जास्ट
आङो बाजारखौ देखायगोन आरो जोंनि एरियाफोरनि बाजारखौ माबायदि मैया देखायबाय बेंटल दिनै आं देखायबाय बलांगुरि लोगोसे बङाइखौबो देखायनाय जाहैबाय मैया ओरैनो जास्ट लंपेन्ट लायनाय मानायाव दा नै बेफोरबायदि आरो फुरा लंपेन्ट गस्लानि बाजार नुबाय ओरैबो माबायदि गिदिर ओरैबो नै हाब एभेलेबेल लै हाबाब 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 नै गोमखा ख्रिस्टमासनि बाजार ओरैबायदि मानसि जाखायो नै ओमफ्राय आंनाबो मेदामा फैदों माबा गस्ला नायलायबाय हनै मा मादों फसायखादों लाखानायसो र' नानिनोहाय नायनि ओइ इदियानो मोजांखारा नांगौ इदियाखौनो लानांगौ दे गाननायसाय मोजां दङ होमब्ला आं दोनथ'नायसै लोगोफोर बलांगुरि बाजारा बेखिनियानोसै माने देखायजोबनो हानाय नङा जोबोद गिदिर आरो